So dayo आङो दं जोंहानि बारियाव बिनिफ्राय आं मा खालामगासिनो दं नै बेखौ नायबानो मिथिगोन आरोना हा जावगासिनो दं आङो माने मैगं फोदोंसै साननैसोनि उनाव दिनैनिफ्राय स्टार्ट खालामदों हा जावनायनि बिदिनो मा गायगोनथाय आइयासो मिथिसै आरोना मा गायगोन आइया माने मैया बैजाय खुमब्रा सांबो बानायखांबाय दे बेनिफ्राय बैजाय मा गायगासिनो दंथाय आं नायनि र' आङो दाबो नायाखै खालि हा जावनो थिनदों नालाय बेनिफ्राय आं हा जावगासिनो दं साइडआव ओरैनोबाथ' आङो बांसिनखौनो न'आव खामानि मावा रायजाबाय थायो आरोना खामानि बारा मावानि थाखाय दिनै ओंखारबोदों मा मावनो नागिरदों आइयासो मिथिसै आं नायनि र' मा गायगासिनो दं माइ बानलु दंफां ए बोजा फोदो बैथा ए मैयासो अखा हादोंना दासो गायदो ए दासो दिनैसो गायनाय मैयासो अखा हादोंना आगोलाव रानस्रावस्रावमोन हाया ओरैनो गायजाथावा माने ओरैनो जावना दोन्दोंमोन खिन्थु गायाखैमोन आरोना दिनै आरो गायबाय दिनैसो नै डाइरेक्ट फोआखै दै डाइरेक्ट लाबोनानै डाइरेक्ट गायदोंसो दस्रा साइडनिफ्राय लाबोनानै बे मा गायगोन नै मा गायनो फाथो मैथा आरो भिन्दि आरो माबा माबि गायलाबायनि ए लाव गाया लाव दा गायोना गाया दाबायदियाव लाव गायो नामा खुमब्रासो गायोलाय खुमब्रा मैथा भिन्दि थाइबें बायदिसिना गायो खुमब्रा इजा फोसां फोबायना नोङो ए माला मोनजागोनथाय माला मोनजायो आरो मोनजागोन आरो लासैनो ओमफ्राय आरो बर'थो गायग्रो मोना मोनजानो मैयासो मास मोनसे ना मास मोननै मास मोनसेबानो मोनजागोन आरो बेलाय मैथाफोरखौलाय भिन्दिफोरखौलाय माथो ओरैनोबाबो मोनजाखायो ए आरो बेलेगबो गाया गायगोन बेलेगाव गिदिर जाबसो बेयो ओमफ्राय बै फांसेया गिदिर बै गुफुर जाबसो ओमफ्राय मोनसेया ए हे जाना हट ai खोमसि गय दंफां नांगोन थास' बै माबा माबि थास'आ हाग्रानि थास'खौ जावजोबथार न'नि थास'खौ दोन बे थास' गुफुरा न'नि ओइ थास' गोसोमा हाग्रानिसो बेखौ जावजोबनांगौ जावखु गार दिनै दिना दोमैलुथार बेनिफ्राय ना बोखांनो नागिरदों आरोना बाजैलाङानि जिंख्रि जेबो गैयानो फुंनि थाखाय बेनिखायनो ना बोखांनानै लांदोंसै आयै आयदै फुख्रिया गोथौथार दै बिराद आयदै मा गाजाबलांबाय थायो माबानासो मोनदों माथो दायो आङो सेसा फिसाफोरनो माने आङो आदार होदोंसै दिनै फुंनिफ्रायनो होआखै दे बेनिखायनो आं दा होदोंसै दा सेसाया माबाल'सै आगोलाव एसे बुरजा दंमोन नाथाय मानैसो थैबायबो खिन्थु जोंहा जायाबो ओमफ्राय फानाबो आरोना नाथाय ओरैनो थैलांबाय दाखालि बेमारजों सानसे सानथायाव बेनिफ्राय हेगारनाबोथ' होजाया टमि दं नोंथांमोनाथ' मिथिखायो आरो बेखौ हेगारना होनाय लोगो लोगोनो टमिया माने बिराद होसोबाय थागोन आरोना जों होसोलायनो बिदिनो गोबां मानसिफ्रानो जोंहानि सेसाखौ जानो थाखाय माने बायनो बिबाय थायो दे खिन्थु जोंहा दिनैसिम रावनोबो फानाखै आरो न'आवबो दिनैसिम मासेबो जायाखै माने फिसिनाय बुस्थु ना न'आव जानो बोरैबा नाङो अननाय नाङो लागिले न'आवनो थाबाय थाथो थेवब्लाबो माने जोंहा फानाबो आरो बेखौ जायाबो न'आव आया सोरियो नानि थाथायखौ जा आबोन दे ओइ खाया दे आबोना इलाय tatai इलाय tatai nih ayo नै tatai oh नै kan मा गयो नै tatai ini ayo
Ayo, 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 tetai, tetai. Itu gendeng, apa gendeng? Hah? Apa gendeng? Teh, apa teh? Gendeng. Ayo, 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 ya, ya, ya. Oh, dạ vậy dong, sit dong. 산단하니 이렇게 그자 타이어라. 예. कोमलकाट बायदिसो नुयो गोजाननिफ्राय नायबाथाय चन्दा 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 माम थांगोन नों हा हा ए दांथारगोनानो ने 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 आया बोरै गाखोदो आया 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 खानायखौ हमजोबनानै चेस खालामसिगोन नोंखौ हा आया खानाय साबजोब्बाय आंनि हा बा बा बोरै गाखोदो आयाव आयाव नै नै जानाय या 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 ओइ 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 डेन्जार हायोलै दिनै अखा हासिगोनदां बेनिफ्राय आरो अखा हाबावबाथाय आरो मोजाङानो जाबाय फोथाराव दै गैया दे सानसेनि उनाव माने खोथियानि थाखाय दै नांसिगौ दैज्लां सफैबायानो नालाय देग्लाय बारा अखा गैया खिन्थु मैयासो एसे जादोंमोन बिनिफ्राय अखाया दै थायाखै दे थेवब्लाबो माने दा एसे सिदों आरोना जायगाफ्रा खिन्थु साननैसोनि उनाव आरो जुदि अखाया मोजां हाना होबाथाय आया गोलैगोन ए हे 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 बेयो एलिजानियाय बेनिफ्राय ना हमबाय थानाया एलिजानियाय बेनिफ्राय रौना नागिरगासिनोमोन मासेबो रौनाखौनो मोनाखै खालि सान्दा नायाल' गाखोबाय थायो दहायनिफ्रायनो बेयो एलिजानियाबो बेनिफ्राय माने जोंहा आफानि बिदा जायो आरोना आदा आफानि आदा जायो बेयो स' दिनैनि भिडिअ एसेनोसै बेनिफ्राय हाखौबो जावखांबाय आङो दा थांदोंसै आरोना बेनिफ्राय दा एसे आरो आं 8 मिनिटनि भिडिअ बानायनो सानो खिन्थु 8 मिनिटनि भिडिअ बानायनो थाखाय टाइम जाहैया दे माने नों 8 मिनिटनि भिडिअ ओरैनो जाहाथाथ' बानायनो हाया नालाय बेनिखायनो टाइम जाहैया आरो 8 मिनिटखौथ' मा 10-20 मिनिटबो बानायनो हायो खिन्थु जेबो इन्टारेस्टिं भिडिअ जानाय नङा आरोना इन्टारेस्टिंआथ' ओरैनोबाबो जाखाया थेवब्लाबो माने ओरैनो आं गोसोबायदि माने नोंथांमोना नायनो बालांगोन आरोना बेफोरबायदि भिडिअखौ स' बेनिखायनो आङो गुसुं गुसुं भिडिअ बानायो आरो आङो एसे माने आं आपल'ड खालामनो लुगैनाय भिडिअफोरखौल' बानायो आरोना आङो माने हेगारना होयो आंनि चेनेलाव बेनिफ्राय मोनथाम चेनेल जाहैबाय नालाय मोनसेयावथ' आं बारा खामानि मावखाया मोनसेयाव एसे कन्टिनिउ आरो बे जादोला चेनेलखौ सोरबा साबस्क्राइब खालामाखैबाथाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय